गैया गैथाला कारेन्टआ मोनायावबो हरसे गैया हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल नोंथांखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय दिनै भिडिअआ जाहैबाय लोगोफोर ब्लग भिडिअसो जागोन नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोबा जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दा जोंना बिमाया खामानि मावगासिनो दं आं नोंथांमोननो आंनि हिन्जावनि खामानि मावनायखौ नोंथांमोननो देखायसै एसे भिडिअब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय लोगोफोर ओमफ्राय दा हिन्जावा बावनो दालि जांगासिनो दालियानो गेसबो गैजाया अरजोंसो सङो नै दालि ओमफ्राय दा नै जोंहा ना बायना लायदों बेसेबां लायाथाय नाजों ना खिसावलायनाय जागोन बायनायबाबो दिनै नै खिसावलायनाय बाथोन जालाय ओंख्रि जालाय मा संगोन नोंखौ मैथा आंनि मैथा नाखायना हैद आंबो मैथा खाय आंबो मैथा जागोन दिनै होनबा मोनजा जायो होनलायजोबखाबाय बेनि 100 थाखानो गासिनो अ नै मानसि खारबाय सिखेवदों अ खालाजोब्बाय हाबा मा नांजानो गाब्रा होनदोंलाय साइसखाबाय होलाबायनांगौ हुदलाबायनायखौ बांद्राय माथो दांनानै सख'जोबनांगौ मोसौ साला गरमथार कारेन्टबो गैया गैथाला कारेन्टआ मोनायावबो हरसे गैया दाबो फैया दहाय फुङाव दसे फैफ्लाबाय दा गैया कारेन्टआनो गयदासो कारेन्ट बिलखौबा रग' लाङो मा सिबबानो कारेन्टआबा एसे अखा हाबानो हरसे गाहाम थाया गयदाफ्रा गरमाबो थानो हाया मबाइलाबो बेटारि जोबसै गाइस जोंखायो आं कारेन्टखौ गैया सैमाया मा ओमफ्राय नों भिडिअ माबा बुंगोन दे बुंलाय मा बुंगोन जानो दे बुंहर दे एसे बुंहरदोब्रा दे नावना एसे मालाया अर जोंनि गरम जाखानाय गय बागथाव होफैबावदों बुंलाय दे साबस्क्राइब खालामनो थिनहर दे हरदोब्रा जोंनि गरम जाखानाय गय सिटिंस्टा डिस्टार्ब खालामफैनायखौलाय आलौदावना मैथा खाहैबाय ओमफ्राय खानो सोलाबनांगौ ओंखाम संनो नागिरदों आंहा आइस दाखिनि लायथां बेयाव नै लायगोन खोथाखौबा फंसेबो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जोंनि दिनैनि ब्लग भिडिअखौ नुखाबाय ओमफ्राय ब्लग भिडिअखौ नुनानै माबादि मोनदों नोंथांमोना कमेन्ट हरनानै खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव खालामला भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम दिनैनि भिडिअ एसेनोसै थाबैनो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय।